ना जाजायो ना मायो नै गोमो जाजोबबाय मोननाय सिस्टेम ओमफ्राय गालाबायो नै खम जारला। हेलौ रायजोफोर फेसबुकनि आं लोगोफोर बे समावहाय आं मोनसे ब्लग लानानै फैदों। बेनो जाबाय थालिर मावदोंमोन जोंहानि गुमैया, ओमफ्राय थालिरा मावनानै मोजां मावदोंमोन दा, ओमफ्राय सम सम मुलि होनांगौ नालाय लेबारफोर होदोंमोन। दा बे मुलि होनायाव मैगंनि भिटामिनखौनो थालिराव होदो आरोखि ना। थालिरा आलगा भिटामिन, मैगंना आलदा भिटामिन। ओमफ्राय दा माबादि जादों नोंथांमोना नायदो नै र' आं नोंसोरनो खिन्थागासिनो दङ। जोबनांबाय नै बिदि गोमो जाजोब्बाय नै गोरलै गोमो नै बिदिनो ओरैबादि लस जाबाय नै बेबायदि नै एकदमबारे साइज गैया बायस गैया ओरैबायदि मोजांमोन थालिरा नै बेफोर मोजां मोननाय बे दा गोमो मोननाय सिस्टेम जाजोब्बाय नै खम लस बिखा खामथावथावनो। नै बिसोर मोजां जागोन नै बिदि बुदां बुदसि जाजोब्बाय नै थालिरा बुदां बुदसि जाजोब्बाय नै नैबावबो बेयाव सारदोंमोन नै बे सारनायखाय नै बिदि जाजोब्बाय नै, नङाबा बियो मोजां जायोमोन आरोखि ना। बेबो गैला नै ओमफ्राय नैबे सारिया ओरैबायदि मोजां जायो नै बेयाव मुलि नाङो नै बेखौ बावलांदों नोंसोर सारग्राफ्रा हाजिरा मावग्राफ्रा नै। ओमफ्राय नैबे सारदोंमोन नैबे सारनाया नै थेफा थेफि जाजोब्बाय नै ओरैबायदि नस्थ' जाबायना। मावदोंमोन थालिरखौलाय द्लामैनो नै बिदि जाजोब्बाय नै खम लस। माखासे फानबायमोन फाननो मोननायालाय नै हेलौ रायजोफोर फेसबुकनि आं लोगोफोर बे समावहाय आं मोनसे ब्लग लानानै फैदों। बेनो जाबाय थालिर मावदोंमोन जोंहानि गुमैया, ओमफ्राय थालिरा मावनानै मोजां मावदोंमोन दा, ओमफ्राय सम सम मुलि होनांगौ नालाय लेबारफोर होदोंमोन। दा बे मुलि होनायाव मैगंनि भिटामिनखौनो थालिराव होदो आरोखि ना। थालिरा आलगा भिटामिन, मैगंना आलदा भिटामिन। ओमफ्राय दा माबादि जादों नोंथांमोना नायदो नै र' आं नोंसोरनो खिन्थागासिनो दङ। ना जाजायो ना मायो नै गोमो जाजोब्बाय नै मोननाय सिस्टेम ओमफ्राय गालाबायो नै खम जारला। खस्थ' मावनानै जाब्लाबो सम सम मा जायो बुंस'नो हाया। गायदोंमोन गायनायालाय एसे बुरजायैनो जादोंमोन थालिराबो। नैबेखौ सारना मावलांदों नोंसोरो नैबे मोजाङै दं, माखासे नैबेफोर नै गैखाला नै जेबो जाला बे जेबो जाला बेयो।